তিনি जोंगर साब्रुमबो महकुमा शासकनि बिसिंतै हास्तेनि चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक साहानि थानी बांग्लादेशनि जारा फैनाय म्यांमारनि जारा फैनाय पाकिस्ताननि जारा फैनाय इलिगल माइग्रेंट्स संनो रम्बै दाक्ति दाक्ति खलाई त्रिपुरानि बांग्लादेश एबा म्यांमार पाकिस्तानो पुशबैक खलाइदि आसामुंनो दाक्ति दाक्ति मा खलाइनाय आबुनि दाबिते दिनि टेप्रामथानि जिनि सीएम दंगो एमएलएस दंगो एमडीसीज जिनि टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट एवं टीडब्ल्यूएफ नि बाकी लीडर बर दंगो एमडीसी डेपुटी त्रिपुरा और लीडरशिप रही दिनी जों सकपाइका वी हैव कम टू सपोर्ट देम वी हैव कम टू डिमांड ता अनेक बड़ प्रश्न खाइमानो मंत्री दे एसडीएम नि बसकांनि गेटआव मा फैगा मंत्री नांखाय पंचायत सेक्रेटारि अफिसाव थांनानै नांनाय तांगै रोख्लाय जायगा आंगा मा रोख्लायनाय दिनै जे जों एसडीएम अफिसाव हाइख्लाय रुओ म एक पाथर त्रिपुरा सरकारनि थानी पाथर हिलिगै दं एवं केंद्रीय सरकारनो जों थां साइनाय अमन परे महाराजनि नेतृत्वे देशनि प्रधानमंत्री ते देशनि यूनियन मिनिस्टर श्री अमित शाह जी थानी थांनाय एवं म समस्त एसडीएम नि बिसिंते मुख्यमंत्रीनो जे जों मेमोरेंडम रेमानी म मेमोरेंडम कपि रखबो जों बक्सी बाउइतलाङै फुनुगैनाय नायदि त्रिपुराव लक्ष लक्ष जतन सिनु सारा देश सिवाइते त्रिपुराव सबचाइते बांग्लादेशनि बड़ खाप गाइते मार्जारनि परे जखन बांग्लादेश जुद्धंलायखावर पाकिस्तान बाय 6,09,000 रिफ्यूजिनो अलरेडी और नाराक जाखाइते आबोसे चीन बांग्राव बस हिलिक थांमानि हाइते आबोनि परे जे लक्ष लक्ष बरक फाइनाय 24 तारीख मार्च 1971 नि परे आ बरक तिनी तांगै रमजागिया अवश्य चीनी दाबी साबो मुख्यमंत्री साबो ताम मंत्री वी डोंट बॉदर वी वांट दे शुड बी आइडेंटिफाइड एंड पुश्ड बैक जों एसडीएम नो रिना फाइयाते एसडीएम नि बिसिंगते सीएम नो जों जानन बागि फाइयो दैट्स इट चिन प्रतिनिधि रक थांनाय इंराजी बाय कामके ड्राफ्ट खाइजाक राष्ट्र भाषा इंराजी बाय ड्राफ्ट खाइजाक और एसडीएम बा मुख्यमंत्री केबो बुजियांगनान कगियाय हामबाय।